सिगांग्रो अनजालु फरायसाफोर आं नोंसोरनो आंनि गोसो सिंनिफ्राय गाहाम हामलायथि हरग्रोबाय। जोङो सानखान्थिखौ दानि बे लकडाउन समाव सोलोंबाय थानो खाबु मोनदों जोंनि इंखं टिभिनि गेजेरजों। मैयाहाय जोङो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि इउक्लिड डिभिजन लेमानि जेनाखि स्टेपफोर आगाफोर बेखौ जों मैया सावरायबाय। दिनै बिनिनो माखासे जोङो सानखान्थि सानफुंनायखौ जोङो खालामनि फै गोसो होनानै सोलोंना लाफै दिनै। सोंनाय इउक्लिडनि बिमावफारि बिमावफारिखौ बाहायनानै ब्रैरोजा 52 आरो 12,576 देसाखौ माने HCF खौ दिहुन। जिहेतु मोननै अनजिमा होनायनि गेदेर अनजिमाया 12,576 आरो बेयो 4,052 निख्रुइ देरसिन। बेनिखायनो आगा 76 बियो 4,052 जों खेबबेसे रानजागोन? 3 बार। थागोन आद्रा 420 आगासे आगानै बाजिनै 420 जों खेबबेसे थांगोन? 9 बार थांगोन। आद्रा थागोन 272
आगा 3 जोंनिया 420 बेनि आद्राया जोंना 272 खेबबेसे थांगोन 1 बार थांगोन आद्रा थागोन 148 आगा 4 जोंनिया 272 बेयो 148 जों खेबबेसे थांगोन खेबसे थांगोन आद्रा थागोन बेसेबां 124 आगा 5 148 बेनि आद्राया रिमाइन्डारा 124 बे खेबबेसे थांगोन 1 बार थांगोन आद्रा थागोन बेसेबां 24 आरो आगा 6 124 आदा 24 जों बे खेबबेसे थांगोन 5 बार थांगोन आद्रा थागोन 4 आगा 7 24 बेयो 4 जों बेसेबां थांगोन 6 खेब थांगोन आद्रा थागोन 0 दिहुननो गोनां देसासा अनजालु फरायसाफोर नायदो जोंनो होनाय अनजिमा मोननैया मोनसेया जाहैबाय 4052 गुबुन मोनसेया जाहैबाय 12576 बे अनजिमा मोननैनिफ्राय जोङो इउक्लिडनि बिमावफारिखौ बाहायनानै देसासा दिहुननांगौ। नायदो अनजालु फरायसाफोर अनजिमा मोननै जोंनो होनायनि जायनाखि गेदेर अनजिमा बेयो 12576 आरो उन्दैया जाहैबाय 2052 दा जोंनि इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बायदियै जोङो बेयाव स्टेपखौ आगाखौ जोङो गासै मोनस्नि मोनबाय। सेथियाव नायदो 12576 दुइसिन अनजिमा 4052 जों रानोब्ला खेबबेसे थाङो 3 बार थाङो 3 खेब थाङो आरो बेनिफ्राय आद्राया थायो 420। दा जों जेब्लायबो जोंनो मोननाय अनजिमाखौ जों आद्राजोंसो रानबाय थागोन जिहेथु इउक्लिडनि राननाय बिमावफारिया बे आखुनि बेनि आगानियाव नायदो जोंनिया 4052 खौ आद्रा 420 जों रानोब्ला खेबबेसे थाङो 9 खेब थाङो 9 खेब थांनानै बेसेबां आद्रा थायो 272 आद्रा आर बे 272 आर रिमाइन्डार। थामथि आगायाव नायदो 240 बेखौ जोङो आद्रा 272 जों खेबबेसे हरनो हायो राननो हायो 1 खेब राननो हायो आद्रा थायो 148 दा जोङो बेनिफ्राय नेक्स्ट आगा 4आव नायदो 272 खौ जोंनि आद्रा 148 जों जोङो खेबबेसे हरनो हायो 1 खेब हरनो हायो आरो आद्रा थाफिनो 124 नायदो आगा बायाव 148 खौ जोंनि आद्रा सिगांनि आगानि आद्रा 124
बे 124जों रानोब्ला जों खेबसे थाङो आरो आद्रा थाफिनो आरनि मानाव थायो 24 दा जिहेतु जोंनाव जोङो आद्राया दाबो दुइसिन जानानै दङ बेनिखायनो जोङो आगा द' लानानै 124खौ 24 आद्राजों जोङो रानोब्ला 5 खेब थाङो आरो 4 आद्रा थाबावो बेनिखायनो आगा स्नियाव जों नुबाय 24आ आद्रा 4जों 24आ आद्रा 4जों रानोब्ला 6 खेब थाङो आरो बेनिफ्राय आद्राया थाहैया बेनिफ्राय जों नुबाय जे जोंनो होनाय अनजिमा मोननैनि दिहुननांगौ दिसासाया एसेबा मा जाहैबाय 4 जाहैबाय आद्रा जितु गैहैला बेनिखायनो बे 4 दिहुननो गोनां होनाय जोंनो अनजिमा मोननैनि दिसासाया हायार कमन फेक्टरा बेसेबां जाबाय 4 जाबाय अनजालु फरायसाफोर जों बेबायदियै इउक्लिडनि राननाय बिमुं फारिखौ बाहायनानै जोङो देसासाखौ दिहुननो हायो दा अनजालु फरायसाफोर जों सिगांनि थाखोफ्राव गोरलै सानखान्थियाव जोङो खिन्थु सरासनस्रा जि आदब दंमोन बे आदबनिख्रुइ जोंनि इउक्लिडआ आद्राखौसो बांसिन गोसो होनानै बे आद्रा बिखान्थिजोंसो बेवहाय देसासाखौ दिहुननाय जादों गतिके अनजालु फरायसाफोर जों बेबायदियै जोंनि सोंथियाव एक्सारसाइसआव थानाय जोङो मोननैसो खालामना लानि सोंनाय इउक्लिडनि राननाय उफ्रा बिमाव फारिजों होनाय अनजिमाफोरनि देसासा दिहुन जेरै बेयाव 867 आरो 255 गुबुन 135 आरो 225 3 नम्बर 196 आरो 5 जोङो से नम्बरखौ बानायनि जिहेतु 867आ 255 नि देरसिन बेनिखायनो आगासे आगानै 255 102 जों खेबनै थाङो
बाजिसे आद्रा आगाथाम जौसे नै बाजिसेजों नै बार थाङो लाथिख' दिहुननो गोनां दाइनजौ द'जिस्नि आरो नैजौ बाजिबानि अनजालु फरायसाफोर जों दा एक्सारसाइज 1.1 नि 6 नम्बर सोंनाय बेयाव मोनथाम सानखान्थि दंमोन गिबिया जाबाय 867 आरो गुबुन मोनसे जाबाय 255 नैथि सोंनायनिया 135 आरो गुबुन मोनसे अनजिमाया 225 थामथियाव मोनसे सिगांनि अनजिमाया 196 आरो उननिया जाहैबाय 38,220 नायदो आं बेयाव 1 नं सोंनायनि फिननाय अर्थात अनजिमा मोननै 867 आरो 255 नि सानफुंनायखौ खालामनो लादों जों नुबाय बे होनाय अनजिमा मोननायाव 867 आरो 255 बेनि गेजेराव 867 आ देरसिन 255 निख्रुइ बेनिखायनो जोङो 867 is greater than 255 बेनिखायनो जों इउक्लिड्सनि राननाय उफ्रा बिखान्थि बायदियै जों मोनबाय आगासेयाव 867 खौ 255 जों रानोबा मा थाङो खेबथाम थाङो आरो आद्राया थाबाय 102 दा जोङो आगानैयाव बेनिखायनो 255 खौ आद्रा 102 जों रानोब्ला खेबनै थाङो आद्रा थायो 51 दानिया जों 102 खौ आगाथामाव 102 खौ आद्रा 51 आरो 51 जों रानोब्ला खेबनै थाङो आद्राया लाथिख' थायो दा बेनिफ्राय जोङो इउक्लिड्सनि डिभिजन लेमा बायदियै इउक्लिड्सनि राननाय उफ्रा बिखान्थि बायदियै जोंनो होनाय 867 आरो 255 बे अनजिमा मोननैनि दिहुननो गोनां देसासाया 51 जायो बेबायदि जोङो सानखान्थिखौ इउक्लिडनि डिभिजन लेमा बायदि इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बायदियै जोङो होनाय अनजिमाफोरनि जोङो देसासा दिहुननो हायो एसिएफखौ दिहुननो हायो अनजालु फरायसाफोर बेयाव मोनथाम सानखान्थिनि गेजेराव आङो नोंसोरनो मोनसे सानखान्थिखौ सानफुंनानै होबाय आङो नोंसोरखौ गुरैयै खावलायगोन नोंसोर न'आव जेसेबां सानफुंगोन एसेबांनो रोंखा राखा जागोन बेनिखायनो न'आव हुदाखौ बांसिन खालाम आं आसा फारियो बेनिखायनो नोंसोरो नैबे 2 नं आरो 3 नंखौ न'आव सानफुं 2 नम्बराव 135 मोनसे अनजिमाया गुबुन मोनसे अनजिमाया 225 आरो 3 नम्बराव सिगांनि अनजिमाया 196 आरो नैथि अनजिमाया 38,220 अन्नानै नोंसोर न'आव बे सानखान्थिखौ सानफुं अब्लानो बिजाबनि जेनाखि सोंनाय आरो जोंनो जेनाखि रोंनांगौ सानखान्थि अब्लानो जोङो रोंगौसा जागोन आसा फारिबाय नेक्स्ट फारियाव फैनो जोङो बे अनजालु फरायसाफोर बे एखे आदबजोंनो जोङो जोंनि नंगुबै अनजिमाफोरनि माखासे बेबायदि इउक्लिडनि डिभिजन लेमाजों इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिजों जोङो सानफुंनो हायो जोङो आवगायलाङो बिजाबनि सोंथि 1.1 1.1 नि जेनाखि 1 नम्बर सोंनाय बे थांबाय सोंनाय 2 1
माबेबा रग अनजिमा अनजालु फरायसाफोर सोंनाया जाहैबाय जोंनिया मा दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग अनजिमा 6q + 1 महरनि नङाब्ला 6q + 3 नङाब्ला 6q + 5 महरनि जेराव qआ माबेबा रग अनजिमा बिनि फिननाया या मोनसे दाजाबथाय रग अनजिमा राननाय सानस्लायलि बाहायोब्ला जाथावना therefore R होनोब्ला 0 1 2 3 4 5 6q + 1 6q + 2 6q + 3 6q + 5 आरो 6q बे 4 6q + 5 जानो हागौ जेराव qआ रानगासै नाथाय या बेजरा q plus 6q plus 2 6q plus 4 खौ बेयाव हमनो हाया अनजालु फरायसाफोर नायदो जोङो मा दिन्थिनांगौ 6 plus q
6q plus 1 6q plus 3 आरो 6q plus 5 बे महराव दिन्थिनांगौ जों हमनानै लाबाय a आ मोनसे दाजाबथाय रग' अनजिमा आरो a आरो b बियो 6 आव रानजानाय सानस्लायलि बाहायोबा जों मोनगोन जे r जिहेथु 6 दं 6q बेनिखायनो r नि माना लाथिख'निख्रुइ देरसिन नङाबा लाथिख'नि समान नाथाय 6 निख्रुइ दुइसिन बियोसो जाथावना होमब्ला r नि माना रिमाइन्डार जिथु आद्रा बिनि माना लाथिख' जानो हागौ 2 जानो हागौ 1 जानो हागौ 3 जानो हागौ 4 जानो हागौ आरो 5 जानो हागौ बेनिखायनो जों बिदिब्ला a आ 6q एब्ला 6q plus 1 6q plus 1 एबा 6q plus 2 एबा 6q plus 3 एबा 6q plus 4 आरो 6q plus 5 जानो हागौ जेराव q आ रानगासै जागोन नाथाय a आ जोंनो गोजौआव सोंनायाव खारिनानै दोनखादों a आ बेजरासो अब्ला जोंना 6q आरो मोनसे 6q plus 2 आरो गुबुन 6q plus 4 आ गासिबो बेजरा होमब्ला जोंनो होनाया मा जागोन जोंनो होनाय 6q plus 1 6q plus 3 आरो 6q plus 5 आ मा बेजरा रग' अनजिमा बेनिखायनो therefore 6q plus 1 6q plus 3 आरो 6q plus 5 आ बेजरा रग' अनजिमा फोरमान जाबाय अनजालु फरायसाफोर जों बेबायदियै फोरमान खालामनो हायो जों बांसिनै गोसो होनांगौआ जाहैबाय मा इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि मामोन a is equal to bq plus r r means आद्रा गतिके जोंनो सोंनायाव जेनाखि बेजरा रग' अनजिमा होननानै बुंखादों बेनिखायनो जोंनाव जराया जागोन नैबे माखाया 6q आरो 6q plus 2 6q plus 4 जेराव जराजों दाजाबनाय दङ एबा लाथिख'जों दाजाबनाय दं 6q बेखौबो साननो हागौ 6q plus 0 जायनिखाय 0 ओंथि गैया बेनिखायनो 6q होनदों 6q plus 2 6q plus 4 बिसोर गासैबो जरा बेनिखायनो बे जरा जायफोर दङ 1 3 5 जितु 6 निख्रुइ 6 निख्रुइ दुइसिन बेनिखायनो जोंनो होनाय जेनाखि रग' अनजिमाफोर बेजरा 6q plus 1 आरो 6q plus 3 आरो 6q plus 5 आ बेजरा रग' अनजिमा होननानै फोरमान जायो अनजालु फरायसाफोर दा जोङो बेखिनिखौ मोनथिबाय आरो जोंनियाव सोंथि सेयाव सोंनाय 3 4 5 दङ बे हिसाबै जोङो अनजालु फरायसाफोर बेखौ न'आव आरो बांसिन साबसिन हुदा खालामबावदो बेखिनिखौ गोसोआव लानांगोन आरो सोंनाय आंनि जेखि फिननाय बेखौ आङो फोजोबबाय दा जोङो बे सोंथि 1.1 निनो माखासे सोंनायखौ न'आव जोङो नोंसोरो अननानै हुदा खालामदो आङो सोंनायखौ लिरनि Question 3
आर्मि बेन्ड आर्मि बेन्डनि उनाव नांगौ लारेनि बयनिख्रुइ बांसिन अनजिमाया बेसेबां जेराव बिसोरो अनजालु फरायसाफोर नायदो सोंनाय 3 नं सोंनाय मोनसे 612 सोद्रोमानि आर्मि दोलोआ मोनसे पेरेडआव सा 32 सोद्रोमानि मोनसे आर्मि बेन्डनि उनाव हानजा सुरनांगौ मार्च खालामनांगौ मोननै हानजाया एखे अनजिमानि थोंलारि एबा कलमाव हानजा सुरनांगौ थोंलारिनि बयनिख्रुइ बांसिन अनजिमाया बेसेबां जेराव बिसोरो हानजा सुरनो हायो दा बेखौ जोङो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिजों जोङो गोरलैयैनो सानफुंनो हायो जोङो इनडाइरेक्टलि एबा खेंसालियै मा बिदों जोंनाव दिसासा बिदों मोनसेया जाहैबाय गासै दं आर्मिनि सोद्रोमाफ्रा 616 ओमफ्राय मोनसे हानजानि जोंनि थोंलारियाव मार्च खालामनायनि थोंलारियाव 32 होनदों होमब्ला बेसेबां थानो हायो बिदि सोंनो फिननायखौ आङो सोंनायखौ अनजालु फरायसाफोर नोंसोरनो होबाय बिनि फिननायखौबो नोंसोरो गोरलैयैनो न'आव सानफुंनो हागोन हुदा खालाम बेबायदिनो सोंथि 4 आरो 5खौबो न'आव नोंसोरो सानफुंनो हागोन न'आव बांसिनै हुदा खालाम आङो लिरनानै जोंनि गोसोम फारलायाव जायगानि आंखाल थानायखाय आं गासिबो सोंनायखौ लिरनो सानाखिसै दा अनजालु फरायसाफोर नोंसोरो सानखान्थि बिजाबाव सोंथियावबो नायदो 4 नं सोंनाया फरायनानै होनो सानबाय इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ 4 नं सोंथि इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ माबेबा रग' अनजिमा mनि थाखाय
थ्राइस एम महर एबा थ्राइस एम प्लास 1 महरनि जायो बेखौ हुदा खालामदो न'आव नाजादो जोङो जेसेबां नाजागोन जेसेबां हुदा खालामगोन एसेबां जोंहा क्लियार जागोन गतिके आं गोसोम फारलायाव लिरनानै होयोब्ला गासिबो लिरना होयोब्ला नोंसोरा सोलोंनांगौआ थानाय नङा बेनिखायनो आङो सोंथिखौल' खारिनानै होबाय आरो जिहेतु बिजाबाव दङ न'आव अननानै नोंसोरो हुदा खालाम प्रेक्टिस खालाम 5 नं सोंनाया 5 नं सोंनाया इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि घनफाना 9m अर्थात 9m आरो 9m प्लास 1 एबा 9m प्लास 8 महरनि बेखौबो नाजादो जोङो दहाय 2 नं सोंनायनि फिननायखौ जि आदबजों खालामदोंमोन बे महरजोंनो बेफोर फैगोन अननानै अनजालु फरायसाफोर नोंसोरो न'आवहाय बांसिन बिजाबजों सानखान्थि सानफुंनाय बे हुदाजों बांसिन गावखौनो मुखुब खालामनानै दोन अब्लानो जों सानखान्थिखौ गोरलै मोनगोन अनजालु फरायसाफोर दिनै आरो आङो बेनिख्रुइ बांसिन जोंनि इंखं टिभिनि गेजेरजों जेनाखि सानखान्थि सोलोंनाय आरो फोरोंनाय बे आयदाखौ आङो दानि बे समाव नोंसोरनो गोसोनि गाहाम हामलायनायखौ होनानै आरो नोंसोरो न'आव साबसिननिफ्राय हामसिन आरो बांसिन सानखान्थि साननाय हुदाखौ खालामगोनखौ मिजिंथिनानै आं दिनै बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।